बिटिआर सरकारनि जागायनाय सोमखोर बडलेण्ड मिशनखौ बिथा खालामनानै बिफां फुलि गायदों कातरबारि गामिनि रायजो राजाफ्रा। गोग्गो आबहावाखौ दिदोमथि लाखिनाय फारसे गोनांथि होनानै तामुलपुर जिल्लानि कातरबारि गामिया बिटिआर सरकारनि मोनसे हाबाफारि ग्रीन बडलेण्ड मिशननि सिङाव ज' जानानै गोबां बिफां फुलि गायदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कातरबारि गामिनि रायजो आरो गुथाल जोलुर क्लाबनि मददजों गामियारिफ्रा 14 बिगा हायाव 400 बिफां गायदों, जाय ओनसोलनि सोमखोर ओनसोलखौ बांहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। सोमखोर बडलेण्ड मिशना आबहावा संरैखाथिखौ बांहोनाय आरो ओनसोलनि मिथिंगानि समायना महरखौ बांहोनायनि थांखिजों कातरबारि गामिनि गामि आफादनि बोसोनगिरि मेलेमजिबि सांग्रां सुबुंफोरनि नुजाथिनायाव बे बाखनायथाव हाबाफारिया मावफुंजादों। बे हाबाफारियाव गाहायै कातरबारि गामिनि बिसिडिसि मासिगिरि बुबमिदर रामसियारि, कातरबारि गोजौ फरायसालिनि लोगो गाहाय फोरोंगिरि हिरेन्द्र कुमार नार्जारि, तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोनि नेतानि रेबेन बर', कातरबारि गामिनि गाहाय नेतानि सुनिल स्वर्गियारि आरो गोबां रायजोफोरा बाहागो लादोंमोन। दिनै जों बड'सा रादाब बुथुमगिरिनि जोनै जोङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर बावदों। जोङो दिनै बडलेण्ड ग्रीन मिशन आरो आसामनि जे अमृत बृक्ष आन्दलन बे मोननै हाबाफारिखौ लानानै दिनै जों कातरबारि गुथाल क्लाबनि जोनै दिनै 400 दाल बिफां गायनाय हाबाफारि बेखौ जोङो बे क्लाबनि जोनैनो जोंनि कातरबारि गामिनि गासै रायजो राजाया ज' नांनानै जोङो बे बिफांखौ जोंनि रायजोनिनो सम्पति बे हायाव जों गायनाय जादों। दिनै बे हाबाफारियाव गासिबो जों क्लाबनि मेम्बार लोगोसे रायजोनि जोंनि कातरबारि गामि रायजोनि जिखिनि जोंनि बोसोनगिरि मोजां सानगिरि बिथांमोनखौ लाफानानै दिनै जोङो क्लाबा बे बडलेण्ड ग्रीन मिशनखौ हाबाफारिखौ मावफुंनो लादों। मैक्सिमाम जोंनि 8 बिगा हा दं बेहाय रायजोनिनो हा। बे हायाव दिनै देग्लायसो जे जोंजों सरकारजों मावफुंजानाय इरिगेसन बिनि जिथु साइडआव जिथु मथौरि बेयाव गायगोन आरो जोंनि साइडआव जोंनि रायजोनि हा दंबावो आरो बेयावबो जों गायगोन। दा बेखिनि जोङो दंफां गायनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो बडलेण्डखौ सोमखोर खालामनाय थांखि आरो बेजोंनो लोगोसे जोङो जोंनि जिहेतु आबहावा गुबुंले आबहावा जिखिनि बेफोरखौ जों बोस्रांनो थाखाय जोङो बिफांखौ सोमखोर मिथिंगाखौ सोमखोर खालामनायनि जोनै जोङो दिनै बिटिआरआ जिबायदि बडलेण्ड ग्रीन मिशननि मुङै जे बिफां गायनाय हाबाफारि लादों आरो जोंनि बे ओनसोलल' नङा गासै बिटिआरआवनो गासै आसामावनो बे हाबाफारिया गुबुन गुबुन मुङै जाफुंबाय थादों आरो रायजोफ्रा बेखौ मावफुंबायबो थादों। जों दिनै नाग्रिजुलि ब्लकनि सिङाव थानाय कातरबारि गामिनि रायजो राजाफ्रा ग्रीन बडलेण्ड मिशन आरो जि आसामनि लोगोसे आसामनि जि अमृत बृक्ष आन्दलन बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै कातरबारि गामिनि रायजो राजाया दंफां गायनो हाबाफारि लादों। बे दंफां गायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जे जोङो सोमखोर मिथिंगा जोङो दानांगौ। मानोना मिथिंगा आरो मानसिजों अरायबो सोमोन्दो दङ। दंफां लाइफां नङाबा मानसिया गावनि जिउखौ मोजाङै सामलायनो हाया। दंफां लाइफांफ्रा जोंनो अक्सिजेन होयो, कार्बन डाइ अक्साइडखौ बोनानै, आरो बे अक्सिजेनखौ जोङो मानसिफ्रा लायो। आरो जुदि दंफां लाइफाङा खम जालाङोबा अखा हानायाबो खम जायो आरो अखा हानाय खम जायोबा जोंनि आबाद मावनाया लोरबां जायो, आबादा मोजां जाया। दा बेफोरबायदि गिदिर थांखि लानानै आसाम आरो बडलेण्डनि जे बिथांमोनहा जि जोंनो बिथोन हरबाय बे बिथोनखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै आखायाव लादों। गासै 400 जों बिफां गायनाय जाबाय दिनै। बेखौ जोंनो माने ग्रीन बडलेण्ड मिशना जोंनो हरदोंमोन कातरबारि फुटबल गुथाल क्लाबनि हेफाजाबाव।
दा बेखौ जोङो जोंनि खातरबारि गामिया बेखौ गायनो आखायाव लादों आरो जों बेखौ हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। जोङो दिनै गुथाल क्लाबनि जानानै जि बृक्ष आन्दलन आसामनि आरो लोगोसे बड'लेण्ड ग्रिन मिशन बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो गुथाल क्लाबनि बिबानगिरिजों लोगोसे जोंनि खातरबारि गामिनि आफादगिरि नेहाथारिनि बिथांमोननि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे आरो गामिनि रायजो राजा बिथांमोन गासैबो हेफाजाब होनानै दिनै जोङो दंफां गायनाय हाबाफारि लानाय जादों। बे दंफां गायनाय हाबाफारियाव जोंहा धन्यबाद होनांगोन दे जोंनि गामियाव गुथाल क्लाबनि जाय बिबानगिरि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जों दिनै खामानि मावनायाव हेफाजाब होदों आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो बिथोन बायदियै जोंखौ हेफाजाब होदों। दा ओंखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ गासैबो माने जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय गासैखौबो साबायखर बावनाय थाबाय। आरो बेवहाय जोङो दिनै नैबे दंफां गायनाय हाबाफारिखौ मानो लानाय जादों होनना बुङोबा जोंनि बे गासै बुहुमावनो सोमखोर थानाय आरो सोमखोर जानायखौ लुगैदों आरो बेवहाय आबहावाया जोंहा गुबुंले जानो थांदों। बेनि थाखायनो नैबे दंफां गायनाय हाबाफारिखौ सारा माने बुहुमावनो माने होनाय जादों। ओंखायनो बेवहाय जोंहाबो जोंनियाव जोंखौ जेरैबायदि बिथोन हरदों बेखायनो बे खामानिखौ जों मावफुंबाय। दा बेखिनियानो साबायखर बावनाय थाबाय।